কাগজ আছে মোক দেখাও দিয়া কি কাগজ আছে কি আছে আকৌ হে শুনা শুনা সাৰৰ এটা কিবা আনি দিও দেখাও এটা বাৰ্গাৰ ইনষ্ট্ৰাকচন আপোনালোকক দিয়া কাগজ দিয়া নাই खुलुमबाय बयखौबो helloSbvlog बयखौबो बरायना थाबाय आफिन खनसेबाव दिनैनि आपडेट्सआ एसे गोनाङानो आरो जोबोद इम्पर्टेन्ट जोंनि थाखाय बयनिबो थाखाय मोनसे लेसनबो बेलाफारसेथिं बुंनो थाङोब्ला थांनाय समफोरावहाय जों नुदोंमोन जे माखासे NLFB आफादनि माखासे सोद्रोमाफोरखौ लानानैहाय तामुलपुराव माखासे दोलोआव जइन जाहैनाय हाबाफारिखौ नुनो मोनदों स' नैबे बेलायाव आङो बुंनो गोनाङा फंनैसोल' आरो बेनि उनाव माखासे आपडेट्स दंबावो जिहेतु थांनाय हरावहाय डेजिगनेटेड केम्पआव पुलिसनि हरखाबै गाग्लोबनाय बेनि सिगां सावरायग्रोनो सानदों थांनाय समाव जइन जानाय माखासे सोद्रोमाफोरा थारैनो बिथांमोना रियेल NLFB नंगौना नङा आरो बिथांमोनखौहाय बहानिफ्राय लांनानै गोबां मानसि लिस्ट बानायनानैहाय जइन जानाय हाबाफारि स' नैबे बेलायाव जोङो बुंनांगोन बेफोरबायदि रियेल फेक्टनि गेजेरावहाय नंगौ बा नङिनि गेजेरावहाय मोनसेल' खोथाखौ जों गोसोआव लाखिनांगोन जे जोंनि गेजेराव बेफोरबायदि डिभाइड एन्ड रुल पलिसिनिफ्रायहाय जोङो एसे जानगाराव थानाया गाहाम जेनाखि पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय साफा सानैया बेनिफिटेड जानो हानाय किन्तु बेवहाय हारिनिनो खहा आरो जोंनि फारसे मोनसे दुरबल दिन्थिनाय बायदि जायो आरो थिग बिदिनो गुबुना नैबेनि गोरलैयै जोंनि फारसे गाग्लोबनो थाखाय खाबु मोनबाय थायो आरो थिग बिदिनो आं बयखौबो होनाखै जे NLFBफोरा किसुमाना रियेल किसुमाना फेक्ट स' नैबे थार बाथ्रा नैबेनि गेजेरावनो जाय बिथांमोना थारैनो मोनसे जांख्रिथायारि लाबोनो थाखाय बा आलादा रायजो सोरजिनो थाखाय बर' हारिनि थाखाय मावनो जि खामानि आखायाव लादोंमोन नैबे बेलायावहाय मानि थाखायथ' बेफोरबायदि जास्ट माखासे बेनिफिटखौहाय मोननो हानायसिमल' नाजानायखौ मानो नुबाय थादों बेनि उनाव मा बिथांमोना फिउचार गैला नामा थिग बेफोरबायदिनो गोबां सोंलु सोंथिया फैयो जेनाखि आफाद मोनसे दाखांनायनि उनाव आफाद मोनसेया ओरैनो जुदि बायलांफिनोब्ला मोनसे टारगेटसिम बा मोनसे टारगेटखौ एचिभ खालामैनि सिगांनो मेंनानै बा माखासे पलिटिकेलि प्रेसार बा पावार प्रेसार नैबेफोरनि प्रेसारजोंहाय सिफायनानै गावजों गावनो गुलाय गुजाय थासारिखौ मानो लाबोबाय थायो थिग बिनि थाखायनो माखासे थार्ड पार्टिफोराहाय गोबां बेफोरबायदि गाग्लोबनाय खाबुखौ मोननो हायो आरो बिदिनो लागासिनोबो दङ आरो जोंनि फारसे जोंखौ नेवसिगासिनो दं नासयगासिनो दं गादबगासिनो दं थांनाय मोनायाव थिग बिदिनो हरखाबै पुलिसफोराहाय डेजिगनेटेड केम्पआव बिल्डिंखौहाय खालि खालामनो थाखाय बिथोन होयो बा गाग्लोबहोयो नैबे बेलायावहाय बिथांमोनाबो गभर्नमेन्ट अफिसियेल खुनु अर्डार गैयालासे बिथांमोना बेफोरबायदि हरखाबै बा नटिस हरालासे बेफोरबायदि हरखाबै गाग्लोबहैनाया बे थारैनो गनायथावना जादोंना जायाखै थारैनो जों बुंनांगोन दिनैनि समाव जोंनि बर' हारिया जोबोद बारानिफ्राय बारा गाग्लोबजानाय नेवसिजानाय दासिमबो नैबे थासारिया दङ गोबां दैदेनगिरिफोरा खुगाजोंल' बुंबाय थानानै पिस गोजोन बा जोंनि गेजेरावहाय मोनसे मोजां एकर्डनि थ्रुयै मोनसे मोजां थासारि फैबाय होनना बुंनाय बाथ्राफोरा नैबेफोरबायदि जाथायफोरखौ नुयोब्ला थारैनो गोजोननाय गैयै आरो नंखाय बुंनाय नंखाय फोसावनाय नैबेफोरबायदि दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौहाय मिसलिड बा मिसइनफरमेसन होयो नाथाय जोङो प्रेक्टिकेलि जोङो नैबे आसल खोथाफोरखौ नैबेफोरबायदि थासारिखौ नायोब्ला बुजिनानै मोनो दे जों दासिमबो गादबजादों नेवसिजादों आरो बेफोरबायदि थासारिया फोजोबस्रांनो जुदि सानदोंबा जोङो खौसे जानांगोन आरो लोगोसेनो जोङो हेफाजाब होलायनांगोन पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय सोरखौबा नंखाय बांखाय नङिखौबो नंगौ होननानै बुंनाय बा फोसावनायफोरा बे जोंनिनो खहा लाबोदों आरो थांनाय समाव जों नुदोंमोन माखासे NLFBनि सारेन्डार जानाय बेफोर खोथाखौ आङो बुंफ्रुनानै होनो लुबैयाखै अब्लाबो फंनैसो खोथा NLFB आफादाव जिमाननाखि सोद्रोमाफोर दङ जाय बिथांमोना डेजिगनेटेड केम्पआव दङ बिथांमोना थारैनो रियेल NLFB आरो सानैसो जाय सारेन्डार जाहैदोंमोन
जइन जाहैदोंमोन माखासे दोलोफोरावहाय बिथांमोननि गेजेरावहाय ओरैबायदि माखासे सोद्रोमाफोरखौ नुनो मोनदों जायनाखि खुनु सोमोन्दो गैयि आरो खुनु बेफोरबायदि लामायाव थांफेरि आरो जुक्ति गैयि बेफोरबायदि नुनो मोनदों। आङो बयखौबो बुङाखै, सम जायोब्ला आं बिथांमोननि मुंखौहाय मुंख'नानै होनो हायो आरो जाय बिथांमोना दिनैनि समाव जइन जाहैबाय बेफोरो जियानो हक दिनै खोथाया आलादा आपडेट्स। स' जाय बिथांमोना डिजिगनेटेड केम्पआव दङ बिथांमोनखौहाय हरखाबै पुलिसा हरनि गेजेरावहाय गाग्लोबहैयो आरो बिल्डिंखौ लानानै बिल्डिंखौ खालि खालामनो बिथोनबो होयो। स' नै बेफोरबायदि जानाङामोन, अफिसियेलि अर्डारबो बिथांमोनाबो लाबोनांगौमोन जिहेतु बिथां पुलिस प्रसासननिफ्रायहाय स्टे बिल्डिंआव थानायनि माखासे अर्डार बिदों, अर्डार कपि बिदों। नाथाय बिथांमोना मोनसे समावहाय जेब्ला हाग्रानिफ्राय ओंखारबोयो सावरायलायनायनि गेजेरजोंसो बिथांमोननि थाखाय NLFB हिसाबै डिजिगनेटेड केम्प गथायनानै होनाय जादोंमोन। स' थिग बिदिनो जेरैहाय दोनदोंमोन थिग बेबायदिनो बोखारनायनि बेलायावबो माखासे अफिसियेल अर्डार होयोब्लासो बेबो मोनसे गनायथावना जागोन आरो बिथांमोननि जिथु दाबि जायखौ लानानैहाय बिथांमोना मोनसे एग्रिमेन्टनि गेजेरजों बेफोरबायदि NLFB केम्पआव थानाय आरो हाग्रानिफ्राय ओंखारबोफिननाय, सरकारा जुदि नंखायैनो बेफोरबायदि थगाय थसिहाय बेफोरबायदि लाबोनानै मोनसे फिस फैबाय होननानै खुगाजों बुंनानै बानसावोब्ला बे थारैनो मोनसे अलखदाव खोलैयो बयखौबो आरो सरकारा बेफोरबायदि रं इनफरमेसन होनानै बा थगायनानै सुक्ति बा एग्रिमेन्ट रायलायनाय बायदिसिना खालामो। बे जोबोद गोब्राब जागोन फिउचारावहाय आरो जों बेफोरबायदिखौ जायगा होनाङा, जेरावनाखि मोनसे थगायनायनि गेजेरजों माखासे खोथाखौ सावरायो नै बेफोरनिफ्राय जोङो जानगाराव थानो गोनां आरो जोबोद इम्परटेन्ट दे दिनैनि समाव गुबुनाहाय जोंनि फारसे नै बेफोरबायदि गोहो बोलो पावारखौहाय बेबहार खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनि सलिउसनानो जों दा रोखायै बुंनो हायो जे सेपारेट स्टेट मोनागौ मानि जोंनि बेफोरबायदि जेंनाया नै बेफोरबायदि फिसा एग्रिमेन्टजोंहाय जोंहा सलिउसन फैनाय नङा आरो बेफोरबायदि थासारिया इयुननि समावबो खनले नुजाथिबाय थानाया बे रोखा। दा जियानो हक नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिप्सखौ दिन्थिनो नाजादों आरो बेनि उनाव नोंथांमोना बेनि फारसे मा बुंनो सानदों बेखौ आंनि कमेन्ट बक्सनि गेजेरजोंहाय फोरमायहरनो हागोन आरो नैबेखिनिखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ नेयाव दोनथ'बाय। गोजोन्थों। কি কাগজ আছে, কি আছে? সাৰৰ এটা কিবা আনি দিয়ক, দেখাওক। ইনষ্ট্ৰাকচন আপোনালোকক দিয়া কাগজ দিয়া নাই, মিডিয়াৰ লগত কয় দে আমি ওলাব দে, মিডিয়াত কৈ দে কি কাৰণে ওলাই দিছে, কি ৰেকৰ্ডিং কৰি আছে, এইটো ৰেকৰ্ডিং কৰি আছে, গভৰ্ণমেণ্টৰ ইনষ্ট্ৰাকচন আছে আপোনালোক ওলাব দিছে। আৰু কি বেলেগ কিবা কাগজ আপোনালোকক ইয়াৰ একো কাগজ নাই, ইয়াতে আপোনালোকক কি ওলোৱাৰ কাৰণে কাগজ আছে? গভৰ্ণমেণ্ট অফিচিয়েল আপোনালোকক কৈ আছে, এইটো গভৰ্ণমেণ্ট বিল্ডিং হয়, গভৰ্ণমেণ্টৰ বিল্ডিং হয়, কোনে দিছে? গভৰ্ণমেণ্টৰ ইনষ্ট্ৰাকচন আহিছে, এইটো গভৰ্ণমেণ্ট বিল্ডিং হয়, আপোনালোক ইয়াৰ একো কাগজ নাই, আপোনালোকক উলিওৱা কাগজ গভৰ্ণমেণ্টৰ অফিচিয়েল হিচাপে কৈ আছো মই। আপোনালোকৰ লগত মই পাৰ্চনেল এনিমিটি নাই, মই আপোনাক নাজানো, চিনি নাপাওঁ আৰু একো চিনি নাপাওঁ। আমি এটা ইনষ্ট্ৰাকচন আহিছে ফ'ল' কৰিব লাগিব, কেনেকৈ হ'লে ফ'ল' কৰিব লাগিব, চিম্পল কথা কৰি আছে। এনেকৈ নাই কোৱা যে মিডিয়াখিনি আঁতৰাই লৈছোঁ। আমাক যেনিবা অলপ দয়া কৰিটো অলপ কৈ এটা কি কৈ আছো মই আৰু কি কৈ আছো মই